आंनि गोदान भिडिअ'आव बयबो फरायलायबाय नायलांबाय थाबानो जाबाय आरोना जों थांनो नागिरदों दे नै पार्लारा बेनो फिसाजो पार्लाराव लाबोदों खानाय सिननो खानाय हानो नै रेडि लागासिनो दङ खानायाबो नायलाय गाज्रि जाथारबाय जानो गोलाव जाबाय ओंखायनो ससे हानोसै खानायखौ हाखांबाय नै दासो एबारहाय सुनोसै आरोना दासो एसे मोजां नुबाय आरो दा साबसिन नुबावगोन र' सुबा दानिया नै वास खालामनो रेडि थागासिनो दङ सुगासिनो सुखाङाखै सुखांबाय नै सुखांनानै फोरानसै आरोना नोंबो डिस्टार्बथार गेलेगासिनो दङ नायलाय फैफानानै बेबो डिस्टार्ब जाथारदोंना नोङो र' नुवाखै माखौ लानानै थाबायदों नायलाय आब'आ मा खालामखो नै बिब'खौ नाहरनाया नायदो मा खालामखो नङा बिब'खौ नायबाय मा खालामनो आब'आ बिब'खौ नायनाया नुवाखै मा खालामनो साननानै जोब्बायना जाराव खिथुन सिन्था जाबायना मोजां मोनबाय बाय बाय दोनथ'बाय भिडिअखौ बेयावनो थांसै न'आव बाय बाय